आं नैबे आंनि फेसबुक पेजआव मोननैसो आं खेंफोरथि होनो नागिरदों। जोंहा बयजोंबो हांख्रायनानै लाबोजाग्रा मेल मिथिं, धर्मनि मिथिं, स्कुल कलेज, बिथांखौ बयबो बिबुंथि होनो, एडभाइस होनो होननानै लिंहरो, मटिभेसन होनो लिंहरो। मानगोनां जोंहा फैलाजे बरगयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों नागिरदों आरोखि। मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों, न' डाउट आं जेबो सानाखै। बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों। दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्सियेल, बिथाङा रजनि बायद' मेडामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि, आर्ट मुभि ना बा कमार्सियेल मुभि। आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय, जोंनि गुवाहाटियावनो ज्यति चित्रबनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि। दा आं बेखौसो बुंनो नागिरदों, बेयाव लिरनाय थाखायो, सेन्सरनि जिथु केटेगरियाव लिरनाय थाखायो। दा बिथाङा बेसेबांसिम दिनैसिम सेन्सर बर्डनिफ्राय सार्टिफिकेट लादों लायाखै, आं बेखौ बुंनो थाङा। दा आं नुवाखैबो बिथांनाव दिनैसिम बे मोनसेबो सेन्सर फिल्मखौनो नुफेराखै आं बेनाव बिथांनाव। आं दिनैसिम 6-7थासो आं सेन्सर फिल्म बानायबाय। ओंखायनो नोंदों आं सार्टिफिकेटखौ नोंथांमोननो देखायनो हागोन। नैबे अनसुला आफानि 2015आवनो बानायनाय अनसुला आफा हो, बे कमार्सियेल मुभि हो। आरो लोगोसे नोंथां आं खोन्थाबावनो नागिरदों, सिमांनि हौवा गोदान हो, सिमांनि हौवा गोदान, बिथांमोना बेखौबो नुगोन, बेखौ नायबानो नुगोन आरोखि, कमार्सियेल ना आर्ट फिल्म बेबो। आरो लोगोसे नैबे दं सनानि न'खर, आंनि 2018नि सिनेमा, बेयावबो मिथिगोन। आरो हिर'नि दं, हिर'नि सार्टिफिकेटआ माने बेलेगाव थाबाय, आं माबा नायनो मा दङ, नांगौबा आं नोंथांमोननो होनो हागोन। आरो फिल्मखौ नायबानो नोंथांमोन मोनथिगोन आरोखि। थांखि गैयि समाज, बेखौबो आं सेन्सर खालायदों। आरो लोगोसे थैसाम पार्ट 2नि जिथु टिजार, बेयावबो दङ, 35 सेकेन्ड, बेखौबो आङो सेन्सर खालायदों। आरो लोगोसे नैबे दं थैसाम पार्ट 2निनो ट्रेलार, जिथुनाखि डिउरेसना जाहैबाय 249 मिनिट्सनि हो, बेखौबो आं सेन्सर खालायदों। जाय माने सेन्सर खालायाबा नों हलावहाय ट्रेलारखौबो देखायनो मोना आरोखि। आरो नैबे थैसाम पार्ट 2नि जिथुनाखि सेन्सर सार्टिफिकेट, बिथांमोना नायबानो नुगोन आरो फिल्मावबो नुखागोन। दा बेयावनो गासैबो केटेगरि लिरनाय थाखायो, अबे आर्ट मुभि, अबे कमार्सियेल, अबे एडाल्ट, बेयाव लिरनाय थायो आरोखि। दा आङो फैला बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैदों, दिनैसिम बेसेबां आर्ट मुभिनि सोमोन्दै बेसेबां नलेज दं आरो कमार्सियेल फिल्मनि सायाव बेसेबां नलेज दं, आं बेखौ बुंलायनो गोनांथि गैया। गावनो फिल्म मेकार हिसाबै गुगोलाव थांनानै सार्च खालाय आरो फिल्मनि माखासे लेखाखौबो बिथाङा नायनो हागोन आरोखि। आं बेखौसो बुंनो लुगैदों आरोखि। दा बेखौ लानानै बिथाङा दान्थे बिदान्थे जादों आंजों, नायथों। आरो मैया सपन बिथाङा शाहरुख खाननि मोनसे मटिभ माने मोनसे स्पेसखौ होदों आरो आर्ट फिल्मा माबायदि जायो, कमार्सियेला माबायदि जायो। बिथाङा बिनि जुदि पेजआव बा माने ग्रुपआवबो शेयार खालायदों बिथाङा, आंबो शेयार खालायना होदों। बेखौ नायबाबो मोनथिगोन कमार्सियेल फिल्मा माब्रै, आर्ट फिल्मा माब्रै आरोखि। बे मोनसे थांबाय।